बिटिसिनि जायनाखि स्टेटमेन्टफोर दा जों बेखौ नुब्ला नायब्ला जों नुयो एसे बिटिसिआव एसे डिसिप्लिना एसे माने ब्रेक जानाय जों नुयो आरोखि डिसिप्लिनखौ एसे बायनाय बायदि जों नुयो आरोखि दाखालि मोनसे स्टेटमेन्ट होबाय इउथनि सासे रेसपन्सिबोल मानसि बे बुंबाय जे टेटनि माने जेसेबां माने एग्जाम होनाय पास जानाय साख्रिखौ बिसोर थाबैनो खैदिननि गेजेराव होजोबसिगोन ओरैनो बुंबाय आरोखि दा रायजोफ्रा खुसि बयबो होनबाथ' मोजाङानो दा बिनि उनाव सप्ता खनसे उनाव आरो जोंहा माने बिटिसिनि मानगोनां EM प्रबिराम नार्जारिया होनबाय दा टेटनि जायनाखि माने टेट एग्जामाव पास जानाय बिसोरनो जों दानो साख्रि होनो हाया होनना बुंबाय दाना बे हाइकर्टनि माने माबा दं डाइरेक्सन दं केस दं हाइकर्ट केस दं सुप्रिम कर्ट केस दं ओरै होनबाय आरोखि दा बे रोखोम जुदि माने माबा दङब्ला अब्ला जोंनालाय बोरैथो माने सासे इउथनि लिडारा बेखौ रिजनेबल बर' होदों आरोखि दा इउथनि लिडारा मारै बिदि बुंनो हाखो बेथ' डिसिप्लिन गैयि जायाखै होनबा बे हो प्रपारलि हो मोजाङै रायज्लायनानै हो बिटिसिनि माने गभर्नमेन्टआ मा पलिसि लादों मा पलिसि लायाखै बेखौ बिटिसि गभर्नमेन्टनि स्पक्समेन थायो बिसोर बुंनांगौ बिटिसिनि माने इडुकेसन डिपार्टमेन्टआ मा जादों मा जायाखै बेखौ इडुकेसन डिपार्टमेन्टआ होनांगौ दा खिन्थु बेखौ होआब्लानो नों जुदि सोरबा सासे माने माबाया आनअथराइजलि जुदि होयोब्ला जुदि बे फेक्ट अरियेन्टेड जुदि जायाखैब्ला बे अब्ला बेथ' बदनाम जागोन ना दा नै प्रबिरामा मोनसे खोथा बुंबाय दा नै इउथनि लिडारा मोनसे खोथा बुंबाय दा गथे बे बिदि जायोब्ला गाज्रि मोनसे समाल'सन जायो गाज्रि जायो बेनिखायनो बेखौ मोजाङैनो गावसोरनि गेजेराव माने पार्टिनि सिनियर लिडार जेराव दङ बे पार्टियावबो मोजां सिनियर लिडार दंना दा बिसोर रायज्लायनानै डिसिसनखौ होगोन बिसोरो प्रेस ब्रिफिंखौ होगोन खिन्थु जानला मोनला होलाबायनानै जुदि रायजो राजा केअस जुदि जायोब्ला दाथ' गाज्रि मोनलाय फैगोन जिउआवनो साख्रि होनाया बोरो होननाय जायोब्ला दा बेथ' कुइसन जागोन ना बोरो साख्रि होनायालाय बे फैगोन दा गथे बेफोर डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनाया मोजां